नै दासो फैदों दोनैनानै फैदो थाब फै दासो फैदों सालाफ्रा बिराद गोबाव नेहोबाय जोंखौ हेलौ लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङै दं आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जाहैबाय बिजनीआव थांनो नागिरदों बिजनी मेला लोखि फुजा दासिमबो जोबाखैनो बेरायहैनायसै मैया माखासे लोगोफोर थांना फैदों गिदिर जाथारदों मानसिफ्रा एरायबाबो एरायख'नो हालाया नायनायसै जोंबो थांनायनानै मैया गारनानै थांग्राया बेले जोंबो गारनानै थांग्राया हारसिं गारनानै थांखुमादों होमब्ला भिडिअखौ नायबाय थादो लोगोफ्रा ओमफ्राय जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक शेयार कमेन्टबो खालामना होदो दे होमबा जों थांनोसै जामा नुबाय पुरा ट्राक जामजोब ट्राक लाइनखा खयथायाव सहैबावगोनथाय 6:30 जाखाबाय माथो अ सासे उन्दुबायसो हनै बेखौ मेला जानो थांग्राफोरसो बे गासिबो एसे सानानै होनदों Turn left onto Bichingaon Butega Pandri Road, Cherukadali Krishna Majika Road. Oh, bini. Bizni. Ayo, lihat nih, itu sakit kapan mari jangan udah. Fiplangan jar lah mun bela. Ya, ini mana? Lu ber. Bizni milau na awin munjina na. Mati nih, semua simpen nih. Lain kak. Intar guna kalamnya munjina dabu bizni awin milau nih. Kau intar dong bau, kamu ini? Sarta dah kau bisa ini. Salah ini mana nih? Bijim malah semua udah nih. Bunduman, beri karau sekelabut dong. Sebenarnya udah sih nih. Harsana baru dah mencah. Kau ini nih, kau tuh bisa nih. Manci ya kadang-kadang manci. Bijingnya nak kira tuh? Bijing hayu mansa. Saya dah kalam tu, ibu wife tu juga ada. Bijing apa sih? Ini bela. Bisa juga. Yang lain bisa. Gimana? Tujuh. Yang orang milau di itu kan. Kau tahu kan bang driver? Kau langgan amat sih. Bang driver pikir mana? Oh, lain hal lain aku. Lain apa jadi? Lain hal lain yang milat beli. Siapa berapa? अरे यार तुम क्या पागल हो ये निकाला होने अरे यार Ini first time lang lain tanang lain yang mila janai. Jatuh lain ke? Jatuh ke level aja cepat. Lain tanang lain yang mila mana? Ini first time lagi berbisnis. Eri thangne. Ayo mansa step. Eri pudung kusi baju berai. Mansa naik lagi. Eri ni step step. Jiran mana musuh ni? हाँ? क्या पर सीधा जाने की मैं क्या मिल गया? Gel मिल जाएगा सर. Gila जाएगा get मिल जाएगा. Murah. Get mendingan cuma. Oh, get mendingan cuma. Kau sih kono baru lari kerja ya. Nomor 10 लाख से लेकर आगे फिल्म है नहीं उसे. क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा Irai babu irai kuno halai lagi manska. Milas nung cuma buat yang berada kawai kasih tuh. Ini macam mana sih? Bisa nggak dulu bau? Karena akan malu di Instagram. मानसियानो जेरैबो बिरजोबो गावनि बे माथो आलदासो अस्त्रजोबसो
ayo. Mau. Ada pihak bila dua. Aku saya bayar begitu kintu. Muna ya, muda nonton. Muna ya. Bila kimia na udah semua. Unglan sih nama siapa? Unglan sih? Mana? Unglan sih apa bung? Dia dong kali ya, ekspos semua pribadi sih kali jangan deh. Dia berapa hir? Enggak, dia dong bihir nah. Ini selanang lewat rumah. Mat cukup jalan sana tapi dengan sini mat yang termasuk. Minum masalah karena air itu. Moजां मोनथ'ना बे बुस्थुआ दुखै जागोन बे ना गरमा जाला मा हाव मोनजोबलायो मबार बिहिर जायगायाव saya benar. Hello kok, jaket nak ada? 100. Abla baik. Bang, kamu dapat dalam Marsiana, Pak? Oh. Masuk. Oi. Ini enggak ada, pista banyak enggak ada. Menang gune ya. Wah. Kung nang gum legong. Mun baik kung enggak? Mai slice naik bayar sila. Surah mati, binau dah hasil mila macam tu kan ini nama, jeng klub jumpai. Ni macam mana? Laba. Macam mana laba? Sakal laba kumur ni. Mungkin sila ni. Semua mula dia, musuh tu. Mana? Boy खुश नहीं ना बिगार को बिगार 120 क्यों मिल रहा है? क्या है भाई? बिगार बिगार आने বন্ধ করে কি ভাই? लिखा सुना भी है এই 50 টাকার ল্যাপটপ আপোনালোকৰ অতি মূল্যৱান তথা অত্যাৱশ্যকীয় किमान ফাইবাৰত আমাৰ আইনা dia soje boleh dok main gate naik nanti sendiri ya main gate naik tapi dengan main gate bikin hawak ini lagi nih ori siap ini main gate ulta sih urus sampai dikayaknya yang roh Disney flyover lah pada mulai dah. dia itu macam tu kok main gate ini lebih uri dong lelai mati 오늘 봐봐 또 찾아봐 테이마 macam 우스타야 누구야 बायरायाव फैबाल' ओरै मेलानि बायरायाव ओंखारबोबाल' थान्दा
बार मोनजादों बायदि मोनो सिङाव हाबहैदो दावराव गरम मारैबा मोनखायो ओंखारलांनोसै गम लानानै मानसियानो जिबा आयौ फाला बेयो गुदुं बिहिखा जुलाखौ लानो नागिरदों जुलाखौ आयौ गेटसिम सफैनायावनो थैसै बायदि मोनबायमोनलां माइरि मानसियानो खम जाया थाबायबाबो थाबायखौनो हाया ओमफ्राय बेसेबां गेट मोनफैनो गेट मोनफैबाय नै ओंखारलांसै थोजासे बेरायजोबनो हाबावासैसो थफ्ला थफ्ला जोबसै नै देन्जार माबा माबि लाबाय फिसा फिसौ माबाखौ होनदों दा नोङो बोखोग्राखौ होनदों दा थांनो ओंखारबायलै लोगोफोर गोगोम मेंनाय मोनबायलै ड्राइभारा चेन्ज जाबाय नै ड्राइभारा सोलायबाय गाखोनानै बिन्दास थांसां हटेलाव ओंखाम जालांनो नागिरदों बे जाबाय हटेलाव ओंखाम जालांसै बेहाय मोनो हटेल मोजांखौ नायनानै hotela dongbawo ओंखामा बन्द जाबाय ना नांथ'ला दे होमबा ना ओंखामसो जालांनो नागिरदोंमोन नालाय दसथायाव बन्द जायोना औ दे होमबा गैला नै हटेलाव हिमालयाव ओंखाम जानो नागिरदों बन्द जाबाय हटेला टाइमबो बारा जाबाय ना दाबायाव हाबफैबाय नै ओंखाम मोनगोन ना मोनलाथाय नै 11टा जानोसै टाइमा kurma rice pisang kurma kan tadi dulu jangan ekstra juga kali gaya kali dong kali ya बोरमाजों जानो होननानै दाख्लैनिफ्राय आफसुस थाबाय थानाया दिनै मोनजामारसै दाख्लै रागा जोंनानै जेरावबो मोनजायो ने न'आव बायनानै जायोदा ओमफ्राय थेवब्लाबो नों हटेलनि संनाया आलादा जायोना खादोंबा दरनैसो मोनजाबानो जाबाय ना बाल्थिं गंसे लांनांसिगोन न'आव फसायबावबाय दां बाल्थिंखौ बोरमाया नै सफैबाय जोंना नोंसिना दाबो सफैया बिनिखौ बोरमाफोरनि जर जोबबाय ना औ फैबावगासिनो दं एम्बु आं मोनफैनायाव रावखौबो नेबाय थाला आं मिथिखागौ नोंखौ दा नोंखौ गरमा गरमि जालाबायनानै ओमफ्राय दै गोग्गो लोंलाबायनानै उदै गांगां मोन्दों मिथिलायो जों जागारसैलै लोगोफोर ओंखाम उखैनाया जाला दिनै सासेयाथ' होगोरबाय आसोला नेनो हालानो उखैनाया मालाबा नायलाव मिथिबाय बेनो जाखांबायलै लोगोफोर आं भिडिअखौ बेहायनो फोजोबसैलै मोनाबायबो ना लाबोनो थांनायखौ खेबबाय थाला आं होमबा जों ओंखारलांसै लोगोफोर आं भिडिअखौ बेहायनो फोजोबसै दे